आलाय बिनानाव फैद' Tanggo ada. Sir, habna hakan na? Yes, come in. Fै दालाय फै फै जिराय फै जागोन सार सार जोङो बिटिसिनि बाहेरनि गफुरनिफ्राय फैनाय जादों सार जोङो सारनि कलेजखौ मोजां होननाय खोनानानै नैबे आंनि बिनानावखौ सासेल' बिनानावखौ एडमिसन होनो फैदों सार अन्नानै नोंथाङा जुदि जायगा दङब्ला आंनि बिनानावखौ एडमिसन होदो सार जागोन दे आं जोबोद मोजां मोनदों जों जोंनिफ्राय बेसेबां हायो नाजासिगोन आरो नोंबो नाजानांगोन Okay sir, sure. आरो माबाफोर उसुबिदा मोनोब्ला नों आंनो खिन्थाफैब्लानो जाबाय औ जागोन बिदिब्ला गोजोननाय थाबाय सार नोंथांनिसिम रोजा रोजानो दे जागोन दे Thank you sir, thank you so much. अके खोनासंनालाय आं नोंखौ बे बड'लेण्डनि मुंदांखा कलेजाव ओरैनो एडमिसन खालामनानै होआखै नों कलेजनि मुंखौ लाखिनांगोन आरो जोंनि आइनि आरो आंनि सिमांखौ जाफुंनांगोन बेखौथ' आं मिथिबाय नाथाय आंखौ एथ' गोजान कलेजाव फरायनो दोनहोनानै नों आंखौ खबर लाथाराबा आं मिथिया मास मोनसेयाव नों आंखौ खेबथाम खबर लानो फैथारनांगोन जामिनोबा नोंलाय दहाय सारा मा होनदों नों खोनाखायाखै होनबा आरो माबाफोर उसुबिदा जायोबा नों सारखौ बुंबानो जाबायना आं नोंखौ खबर लाफैबाय थाखागोन ना थौ थांसै थ' नोंनि रुमखौबो रायलायना गालांखानोसै आं दिनै जिराय थौ आदा थांसै थ' ओइ बेगा हर बेग नांगौ बेथ' लेडिस बेगसो बेगा हर होनदों आं बेग नांगौ हा नों आंनि गासिबो मानसिफोरखौ बुजिबाय नङासै नायगोन आंबो नोंखौ थैद सिखावसारा थां नै जारु नोंनि बेगा Thank you so much. टाउनाव बेरायब्ला एसे मोजां बेराय टाउनाव गोबां सिखावफोर थायो अ जारु नोंनि मुङा मामोनलाय आंनि मुङा आलायस्रि नों बहा थायो आं बेवहायनो थायो आच्छा दे उनाव लोगो मोनसिगोन La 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 सोरबा सेंग्रा गोसोखाङाखैथ' नों थिगखौनो बुंदों आं दिनै टाउनाव थांनायाव ओरैबायदि हेन्डसाम सेंग्रा लोगो मोनदोंना बिनि रायज्लायनाय फाव फेसन जोबोद मोजांथारमोन मोजांथार ना फाग्लि ओइ फाग्लि आंनि बानना होदो ना थोद
मोजाङै सिनायथि जायाखै आंनो मोजाङै रायथिलायाखै आरो नोंनो बानायना होनायनि खोथा बुंदों दोन बेफोरखौ साननानै नों खर' साननाङा नों फरायनायाव गोसो हो आंनिसोखा बे सरि नांला दे नोंनो लादो ओइ नाथाय सेंग्रानि मुङा मामोनबा मुंखौनो सोंना लानो रोङासै आङो हे फाग्लिसो नों नाथाय गामिया बेना बबाव बेखौबो सोंना लानो रोङासै हे फाग्लिसो नों नामबो मिन्थिया गामिबो मिन्थिया सानबाय थादो नोंहा आंहा उन्दुनोसै आरे लैथो खोनासंलाय लैथो हट गान्दुफ्रा आंहा उन्दुनोसै उन्दु नोङो बेवहायनो रुमबिमा नों ओंखारबोनोसै बाहेराव ओंखारबो थामनो मा जाखो आराम जिरायलाय नों बेहाय हा माथो जाखो हा मोसौफ्रा दोस्लायबायना बिमा दोस्लायबाय नैलै आं नोंखौ हारसिं गोदाव सोराव नुथारबायलै बिमा खामानियाव जोबोद खस्थ' मावनाय नुथारबायलै आं नोंखौ बेखायनो आङो हाबाखौनो खालामसै नामा मा बे बोराय बैसोआव हाबा खालामनो लाजियाबो नोंना खोथाया बोरैबा थांबायलै हा जोंहालाय फिसाला गैखाया होमबा गराय जराव फैहैनाया मानसियानो सफैयाखै बेबा मानिगोन ना मानिया सफैनो दानि जुगाव वाट्सएप फेसबुक मबाइलजों बिहामजो लाबोनायखौ आं माब्लाबाबो थैबाबो आं मानिया मानिखायाबा आंनि बायदि सोलिनांगोन बियो आङो बेखायनो नोंनो खोन्थाखाबाय बिमा हौबो नारेंगुरिनि मन मास्टार बिथांनि फिसाजोखौसो आं बिहामजोनि थाखाय थि खालामनाय जाबाय आं मिथियाहाय नों मा खालामदो जागोन दिनैनि गिबि सेसननि गिबि क्लासाव आं नोंसोरखौ बरायनाय थाबाय नोंसोर नोंसिनि आइडेन्टि कार्डआव थानाय गासैबो कलेजनि नेमखान्थिफोरखौ फालिनानै सोलिनो नाजा बुजिबायना दा जोंनि बर' थुनलाइ मुलुगाव गिबि सल'माया जोनोम मोन्दोंमोन इं 1960 मायथाइयाव आरो बे सल'मानि मुङा मा मुं मिथिगौना बेयो जाबाय जुजाइनि अर आरो बेखौ सोर सुजुदोंमोन बर' थुनलाइ मुलुगनि सल'मानि सम्राट एबा राजा बेनो जादों चित्तरन्जन मुसाहारि आलायसि मा फाव बियो नो सार आं जा बुंदों नोंसोर मोजाङै खोनासं आलाय दिनै नोंखौ जोबोद समायना नुदों जाहोना मा नोंखौबो जोबोद मोजां नुदों दे दिनै नंगौ नामा थेंक इउ आलाय नोंसिनि जायगायाव गोबां समायना सिख्लाफोर दं नामा दंथ' आरो आंबो जोबोद थांनो गोसोलै नोंसिनि जायगायाव बेरायनो मानो लाङा जानो लांगोनथ' आरो नाथाय नोंखि थांगोन मानो थाङा जानो थांगोनथ' आङो दे जागोन दे एबार बैसागुआव आं नोंखौ जोंनाव लांगोन आलाय फंसे खोथा नों मैया लैथोमानि सिगाङाव माबाफोर बुंदोंमोन नामा जेबो बुङाखैथ' जेबो नङा दे होनब्ला आं थांदिनि एसे इम्पर्टेन्ट खामानि दं लोगोफोरा नेगासिनो I love you. ओइ लैथो दिनै थांनांलाना गाबोन आंजों ज' थांदो आं हारसिं एथ' बरिं मोनगोन मिथिगौ ना आंबोथ' थांनो गोसो गैयामोन न'खराव माबा फुजा होयोनो मा फुजा न'खरनि फुजा बे फुजायाव गासैबो न'खरनि मानसि थाजोबनांगौनो आंथ' जा थांनो लुबैबायमोन ना नाथाय आदाया मा खामानि ओंखारखोथाय
गाबोनसो फैनो हायोनो आं गाबोनसो थांसै ओइ बैसागुआव एबार जाहोनाव थांनो नांगोन दै औ सियर बैसागुआव नोंसिनाव थांनानै नोंसिनि गामिनि सेंग्राफोरजों थिगसे मोसाहैनांगौ जागोन दे थादो आं थांसै औ दे बाय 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 अरन जों सानैनि गेजेराव जेसेबांखि हेंथा फैया मानो आं नोंनि जेसेबांखि गोजानाव जाया मानो आं नोंखौ माब्लाबाबो बावनो हानाय नङा आलाय आं नोंनो रादाय होबाय जेसेबांखि था फैया मानो आं नोंखौ माब्लाबाबो बावा आदाया जे जों सानैनि मोजां मोनज्लायनायखौ मिथिब्ला मिथिया मा जागोन आंखौथ' बेवहाय फरायनोसो थिनहरदोंमोन ना मानसि गिदिर खालामनायनि सिमां नुदोंमोन आरो आदाया ओरैनोब्लाबो जाबायदि रागा खराखा बाट बेनो आंखौ जोबोद मोजां मोनो आं नोंखौ नोंसा आदानियाव बिगोन ना माबायदि बिगोन नोंलाय बेखौबो खोन्थानांगौ गुमै आं नोंनि बिनानाव गैयाबा थांना थानो हानाय नङा आं नोंनि नोंनानावखौ जोबोद मोजां मोनो जों लैला आरो मजनु बायदिसो थोद खालि फाल्थुल' खालामो बियो जेनि मा जाखो वाव नोंनाथ' हाबाया थिग जाबाय मा सोरजों अरन बिफाया नोंखौ बिहामजो फसायबाय नंमारगौ औ हाबा मोनजासिगोन माथो जोंहा हाबा मोनजासिगोन सफैबाय आदा औ सफैबाय बा माथो आदाखौ क'रासनिफ्राय फैनानै हेन्डसामसिनसो नुसिनथारदों मा खबर नोंसोरलाय नानिमोन औ मोजाङानो आदायाथ' हाबाया जेलिजों थिग जाबाय मा आदा नों बेखौ मिथिया नामा मोनथियाथ' आं मिथियाबा सिनिना सोंना लाबानो जाबाय आदाया मोजाङै सफैबाय ना औ सफैबाय जोंनाव गाबोन बेरायहै दे जागोन दे थांनोसै बिदिबा आच्छा नोंथाङा आंनि फिसाजोखौ मा मोजां मोननानै बिहामजो महरै गनायनानै लानो सानखो हा नोंथाङालाय हाबानि बाथ्राखौ मा गोदो होननानै साननो गोदो नोंथांजों आंजों सेंग्रा बैसोआवनो बिबाय लिंलायाखै होमबा नंनायाथ' नंगौ नोंथां अब्लाबो आहा फिसाजोनि हाबानि थाखाय एसे साननो गोनां बाथ्रा दं दा नोंथाङा जेबो बाथ्रा साननांगौ गैया हाबानि खरसा पातिखौ आं गासिबो थाग थियारि खालामनानै लाखाथारबाय ना नोंथाङा आंनि सायाव माबा उसुबिदाफोर दं नामा गैनायाथ' गैया नोंथां नोंथांनि न'खराव आंनि फिसाजोआ बिहामजो महरै फैनो मोनोब्ला बेनिख्रुइ साबसिन मा बाथ्रा थाबावनो गोजोननाय थाबाय नोंथां आंना फिसालाया दिनै सफैनांगौ बाथ्रा दं नै फिसालाया सफैबायानो फिसाला नै नोंनि बिहावा दे नोंथां जागोन दे थाथ'लायदो समा सफैग्रोथोंसै थादो फिसा फिसा आं नोंनि हाबाखौ थिग खालामबाय सिख्लाया नायनोबो जोबोद मोजांथार आफा आंनावथ' नोंसोर खेबसे सोंना नायजायोमोन बे खोथाखौ मा आं नोंनाव सोंना नायनांगौ नों फरायसालियाव फरायनायखाय आंनिखै गोरोंसिन जाबाय ना आफा आं गुबुननो रादाय होबाय आं बेखौ माब्लाबा बावनो हानाय नङा बावनो हानाय नङा बिदिबा नों जिउखौ बावदो नों आंनि फिसाला नङा फिसा मोनब्ला नों आंनि खोथाखौ मानिगौमोन गनायगौमोन नङा आफा आं बेखौ माब्लाबा बावनो हानाय नङा बावनो हानाय नङा बोरैलै सिगां नोङो फासि नांनानै
nang titan nanga nangko tanga hongkar nangko tanga नोंबो फिसालाखौ दसेखौनो जिरायनो होआब्ला जिरायनो होनो आफा आं नोंसोर बुंनाय बायदिनो मानिगोन नों बिदि दा खालामसै नोंसिना आलासिया माला फैगोन जानो माला फैगोनथाय गाबोन फैगोन खोमा बिदा लायनो थांदोंमोन ए बड'लेण्डआवबा मा फरायहैदों माबा एम ए ना मा फरायहैदोंनो हाया आंबो मिथिया हनै फैबायबो आयु फाग्लिया बड'लेण्डआव थांनाया मोजां जाबोथारदों आयु माथो मादैमोनबो दंफैजोबोलाय जोंखौ फैगोन होनना नेखादों खोमा आयै फिसा सफैमारबाय फिसा नै मादैमोन ओइ आंना बिनानावा गरेस्वराव थाहैनानै लेखा गोरों जाना फैबाय नंगौ गामिनि बे एलपि स्कुलाव मेदामसो खालामावसै आङो दे हामथारदों दे ओंखाम खुलिद्राय ओंखाम खुलिथार ओंखाम संनोबा ओमफ्राय नोंसोर दासो मादैमोना दहायनो गोबाव जाबाय एसे मोजाङै दङ दा औ मोजाङैनो दं दे रथ' होमबा जिरायथ' आं आथिं आखाइ सुना फैनि थां फिसा थां आलासि फैमारगोना बिलाय आलासि आयु समायना आयु फै बेवहाय जिरायफै बेवहाय जिरायथ' सिङाव जा गरमसो ओं जागोन दे ओमफ्रायलाय मा खबर नोंहालाय मोजाङानो नोंनालाय आंनाबो मोजां आयु जादोंना जायाखै नोंहा जानायालाय जादों फुङाखैसो गाहा टाउनाव थाना फुंना फैदों नालाय नङाबालाय माथो ओमफ्राय दिनैसो फैबाय आरो नोङो आं दाखालिनो फैदों खामानियानो सोलाबथाराखै ओमफ्राय मादैमोनालाय माथो खबर मोजाङानो ए माथो समायनासो फैदों ओं आदा फैदों बहा थांनो नागिरदोंसो नै इयाव आलायजों लोगो हमफैदां ए समायना आं बावदोंसो बे आइखौ आं दिंखिया मैगं खाफाजाबनो लिंदोंमोन आं आइखौ बादा हैनोसै जागोन दे र' माबा आं खिरखा लाना फैनि आदै मादैमोना मोजाङै दंबा मोजाङानो थ'दा थांसै नों बे फालिखौ दोनलांनो ना लांफानो दोनलांसै दोनलांदो होमबा बेवहायनो आदा नों हायोब्लाथाय अमा बेदर लायना दोनफै समायनाया जोंनावनो ओंखाम जालांफिनसै ओमफ्राय नों आइखौ बेखौ लांना दोनहैनो खोन्था ओमफ्राय आइखौ लोगो मोनासै आं दा खिन्थादो नों दिंखिया मैगं खाहैबाय होननानै थ'दो होमबा आयु अनसायसो माथो औ माला फैनाय नोंहालाय दाखालिनो फैदों आङो माथो खबरानो गैथारा फैनानैबो गावहासो खबर लायाखै दा गाबोन थां जोंहानाव बेरायनो जागोन दे थांगोन दे दालाय बहाथो थांनो नागिरदों बे दिंखिया मैगं जानो लुबैनायखाय खानो फैदों जों दे होमबा थांदो दे थां आयालाय हा बड'लेण्डआव थानो मोजां न हाब मोजां नङा जायो खथ्थ'ब मोजां थानो सेंग्राफोरलाय दंना गैया सेंग्राफोरखि गैया जायोना एथ' गिदिर टाउन जानानैनो आंबो सासे नायना होदो बाल नोंनोलाय माबायदि सेंग्रा नांगौसै बर' सेंग्रा दे जागोन दे आं रायज्लायनानै होगोन आयु मा जाखो बेवसो नामा गैया है गैया ओइ आलासि नोङो नोंनि मोजां मोननायखौ बहा लोगो मोनजेना बेफोरखौ खोन्था जायो नामा जाम्बि खोन्थादो बाल आयु सान्दुंआ जा गोसा जाबाय थ'दो सायख्लुम नागिरनानै जिरायहैनोसै थ' बेवहायनो खोन्थानोसै आङो खोन्था फैदो थ'दो जि सान्दुं गोसा बेहायनो जिरायनोसै ना अ बेहायनो जिरायनोसै थ' जिरायदो बेहायनो दे उफ आइहा सान्दुं गोसाथार एथ' दे बाल खोन्थादो एथ'बांथ' खोनासंनो लुबैदोंना नोङो बियो बड'लेण्डनि बर' सेंग्रा आं जेब्ला शपिं खालाम थांदोंमोन ना बे समावनो सासे सिखावा फैनानै आंनि बेगखौ सेना लांदोंमोन बे बहानिफ्राय नुजाफैखोथाय बे दाखुफोरजोंना ओरैबायदि बुलायबाय ओमफ्राय आंनो बेगखौ लाबोनानै होफैफिनबाय बै दिननिफ्रायनो आं बेखौ फार्स्ट नुजेनदोंमोन आरो बै दिननिफ्रायनो आं बेखौ मोजां मोनदोंमोन
आरोबाव ओमफ्राय आरोबाव मा थाबावनांगौ बेनोसै थ' थांसै थ' रथा जेनिफार औ दिमान आहा नोंजों मोनसे खोथा दंमोन मा खोथा आहाबो नोंनो मोनसे गेदेर बाथ्रा बुंनो दंमोन आंहा अरनजों हाबा जानाया फिक्स जाबायना हा मा जाखो नों आंनि बेस्ट फ्रेन्ड ना नों आंनि हाबायाव फैथारनांगोन गासिबो खामानियाव हेल्प खालामनांगोन नों फैगोन ना ओमफ्राय नों मोनसे खोथा बुंनो नागिरदोंमोन ना मा खोथामोन बियो आंहा दायो सम गैया उनाव रायज्लायगोन दे बाय आदा नों दिनै बहाबा थांगौमोन नामा थांनाया गामिनि सेंग्राफोरनि एसे खामानि दंमोनलै जाराव होमब्लालाय नों आंनो अमा बेदर लाबोनानै होफैदो आं अमा बेदर जानो जा लुबैदों ना अमा बेदर जानो लुबैदों दे जागोन दे आं दा लानानै फैगोन आंना बिनानावा ओरैनो मथाखा आरोबाव अमा बेदर जानानै एसे थाग्रा जाबावथों गामिनि एल पि स्कुलाव मास्टार मावनांगोन ना जाया माथो आं गामिनि एल पि स्कुलनि मास्टार आंहा कलेजनि प्रफेसार जागोनानलाय दे नोंसो मा जायो मा मायो आंलाय मा मिथिनो आं बायदि जाम्बा मानसियालाय दे बिनानाव जानो लुबैनायखौ लायना होफैया आफा जाथों दे लायगोन दे आयै गाइखेरखौ सेरहैग्रोथां आं साहा फुदुंसै जागोन दे आइ आदा नों आंखौ बेयावहाय लिंहरनानै मानो सिरि सिरि थाखो मा नों जेबो बुंला नामा आदा जों सानैनि हाबाखौ हरखाबैसो थिग खालामनाय जाबाय आइ आफामोना आंबो मिथियामोन आरो आंबो नोंखौ सिरि सिरि हास्थायखुमायोमोन बिनि सायाव आरो आइ आफामोना थिग खालामबाय नों मानो जेबो बुंदिया जेनिफार मानसिनि जिउआव बे सुखु दुखुआ माब्ला लोगो लाफैयो रावबो मिथिया नोंगौथ' आरो जेरै हिन्दी फिल्मफोराव नुयो खोनादों नोंसिनिया हाबायानो जासिगोन बेयावलाय मा लाइन मारबाय थाखो फैदो थांसै हाबा जाखांनायनि उनावलाय मा खालामगोन फैदो थांसै फैदो दे थांदो औ आं थांनोसै होमबा नों बेफोरखौ मा खालामनानै फैखो फिसा नोंखौ फरायनोसो थोनहरदोंमोन नोंखौ बिदि खालामथोनहरदों नोंहा लाजिनाय मोनाखिसै नामा दा नोंथ' फरायनाय गथ' एसेबाबो बुजिनांगौमोन ना नोङो आं मिथिगौहाय आंना गोरोन्थि जादों होननानै नाथाय आं अरनखौ जोबोद मोजां मोनो आरो बिबो आंखौ जोबोद मोजां मोनो
जों सानैजों हाबा जालायगोन होननानै रादाय खालायबाय आं मिथिगौ बियो आंखौ माब्लाबाबो थगायनाय नङा नोंनि मोजां मोननाय सेंग्राया अबिनि आइ बेयो बड'लेण्डनि बर' सेंग्रा आइ बेबो आंखौ जोबोद मोजां मोनो आइ बेयो बेबायदि सेंग्रा नङा आं नोंखौ फरायनोसो थोनहरदोंमोन बेबायदि जानो थोनहरदोंमोन नामा आङो जों सानैनि मोजां मोनज्लायनायाव माब्ला बेबायदि गोरोन्थि जाखो आं हमस्लाबनोनो हायाखिसै आं नोंखौ सेंग्रा गोसोथोनो थोनहरदोंमोन नामा नोंखौ लेखा फरायनोसो थोनहरदोंमोन आङो लाजियाखिसै नोङो बिदि खामानिखौ मावनानै आंखौ निमाहा होदो आंखौ निमाहा होदो आंखौ निमाहा होदो आंखौ निमाहा आयै आयै ओरै ओंखारबोलाय ओरै फैलाय सिथा सिथा नों दा फैबाय हामानो नांगौ फिसा नांगौ आंनो आलासिखौ लेंहर नों रागाजों नाङा फिसा रागा जोङा आङो आलासिखौल' लेंहर आलायस्रि नै नों दा लेंहरदों नों दानो नांगौनो मा जाखो आदा आलायस्रि खोनासं नों आंनि सासेल' बिनानाव आफा थैखांनायनि उनाव आइ आरो आं नोंखौ गोबां खस्थ' खालामनानै फेदेरबोबाय फोलावबोबाय नोंनि सायाव जों गोबां मिजिंबो लाबाय नोङो आं जा बाथ्रा सोंगोन नों खिन्थु फंसेबो नंखाय बाथ्रा बुंनो मोननाय नङा आं दिनै गामियाव बायदिसिना बाथ्रा खोनाबोदों बे बाथ्राया नंगौना नंखाय आदा नों जा बाथ्रा खोनादों बे बाथ्राया थार आदा आं अरनखौ जोबोद मोजां मोनो बिबो आंखौ जोबोद मोजां मोनो बियो खोथा होदों आदा बिनि बिमा बिफाया आंखौ नायफैगोन होननानै आरो आंखौ लाना थांगोन होननानै आं नोंखौ हौवा गोसोजों लेखा फोरोंहरदोंमोन आदा आं अरन नङाबा थांना थानो हानाय नङा मा बाथ्रा बुंदों नोंहा मा बाथ्रा बुंदों दिहुन बेखौ बुंदों मा बाथ्रा बुंदों नोंहा मा बाथ्रा बुंदों नोंहा नोंखौ लेखा फोरोंथिनानै मानसिसो खालामबाय नोंहा मा बाथ्रा बुंदों नोंहा नोंखौ लेखा फोरोंथिनानै 살지 못하는데
फिसा नों बिनानावखौ बिदि खस्थ' होनांला आफा मानसिया बेबायदि दाय गोरोन्थिया मावखायो फिसा बिनानावखौ नों बिदि दाख्लाम आफा बे नोंनि बिनानाव सासेल' आफा नों बिनानावखौ अनदो हनै नोंनि बिनानावा बेसे खस्थ' जादों नों बेखौ अनदो आफा थैदो बेखौ बे आंनि बिनानाव नङा बे आंनि बाथ्राखौनो एसेबो सानासै बिनि थाखायनो आं दिनै गामियावबो ओंखारनो हाला नुवाखै नोङो गामिनि मानसिफ्रा जोंनि न'खरनि सोमोन्दै मा मा होननानै रायलायबाय थायो नों खोनायाखै आंहा गथ' गैया आं लाजिनाय मोनबाय जाय बिनानावखौ आङो गावनि जिउनिफ्रायबो बांसिन अनोमोन बे बिनानावा दिनै आंनि एसेबो खोथा सानासै नों बिदि दा बुं फिसा नों बिदि बुङोबा सोरनि अननायाव थांनानै थानो माबोरै थैथों बियो थैदो बेखौ आइ नों बिनि बाथ्रा जेबो दासान थैथों बियो थैथों आयै फिसा हिन्जाव आलायस्रि आयै फिसा aku थैदो आयै aku थानो गोसो गैया थौ फिसा थौ गावनि गोरोन्थिनि थाखायनो बेबायदि खस्थ' मोननांबाय आयै आयै फिसा बोरो आयै उन्दुदो आइ सना आयै मा आलायस्रि ओंखारनो मानो हस्पिटालाव लांनि आङो हस्पिटालाव लांना मा खालामहैनांगौ जाखो बिनि उदैयाव थानाय गेसाव बेसादफोरखौ गारहैनो नागिरदों आङो हस्पिटालाव लांबा जोंहा दाय जायाथ' बिनि मोजां मोननाय सेंग्रानि बिमा बिफाया फैनानै केस होबा मा जानांगौ मा केस होनो बेसोर फैग्राफ्रा मा लांखौ फैनानै खबर लाफैसिगौमोन मानो खबर लाफैयाखै बिसोर फैग्रा मानसि नामा दिनै बिनि थाखायनो मान सनमाना सेस थांजोब्बाय गामियावबो ओंखारनो हाला बे उदै गिदिर गिदिर लानानै गामियाव बेरायहैबा आंहा लाजिनाय गैया आंहा मान सनमान गैया नामा आं गथ'खौबो बुदोनगोन लेंहर बाबार ओंखारनो मा आदा थ' माबा थांनांगौ डाक्टारनाव नोंनि उदैयाव थानाय गेसावफोरखौ डाक्टारनाव लांना गारहैनो नागिरदों नङा आदा आदा आं बे खामानिखौ माब्लाबाबो मावनो हानाय नङा नों गारगोनाय बेखौल' बुंदों नों थांना थाङा आंजों आं नोंखौ खुलुमो आदा आं बे खामानिखौ माब्लाबाबो मावनो हानाय नङा
साला मा बुंदों नोङो हो बारगोन ना गारा नों बुं मा बुंदों नोङो बारगोन ना गारा नोङो Totally going to put in it. Oh, I'm going to school of Kami udah kenal lagi di kotakku. Agis anak mereka sudah berubah kalau sampai. Bapak kenal juga. Supaya ayah di sana ikut saya pilih kalau supaya Supaya neng biar seserinan dong. Anakku buah-buahan aja ke? Kau nuat hang situ. Zabai. Nuat tu deh. Supaya tang. Ada yang aku tang dengan naik dong. Mama, alai, bibi di pun hama. Tu deh nuat hang situ. Sini macam bibi dia. Sira melu salam lah hazai nama. Agak supaya tang. Ada yang aku tang. Sana tang tu. Agak supaya tang. Jangan naga. Tuh, sekat. Tangan. Video, jangan naga. Tangan. Kuasik tangan. Mainan tangan ada yang ku tak. Wah, hama bifur bedi punya. Tuh. Zirai deh. Nang जेबो सिन्था खालामनाङा जि जाबाय थादो समायना अन'ना आंखौ बेबायदि खालामगोन होननानै आं सिमाङावबो सानफेराखैमोन बेखौ आं थार गोसोजों मोजां मोनोमोन बेबो आंखौ थार गोसोजों मोजां मोनोमोन जाबाय सिरि थादो बियो आंखौ समाय होदोंमोन बियो गावनि बिमा बिफाखौ लांनानै आंखौ नायनानै लांफैगोन होननानै आं बिनि गामिखौबो आरो बहा थायो बेखौ सोंना लानो रोङाखिसै बेखौ नागिरनानै आं बहा मोननो बिनि गथ'आ आंनि गोरबोआव दं होननानै मिथिनानै आदाया आंखौ न'निफ्राय होखारहरबाय बियो आंखौ आरो माब्लाबाबो न'आव थांफिननो होनाय नङा आदाया आंखौ सिखा लानानै दान्दा होसोदों आं फैनो मोनगोन जोबोद मोजां हामा नाथाय बे आंनि गोरबोनि गथ'खौ आं आंनि आखाइजों फोजोबस्रांनो हानाय नङा समायना जागोन दे नोङो जेबो सिन्था खालामनाङा ओइ समायना आदा फैदों नों हारसिं थां आलासिया दंफैयो नामा गैया आदा थगायनाङा गामिनि मानसिफ्रा खोन्थाखादों नोंसिनाव दंफैयो होननानै मानो थगायदों गैया आदा आलासि माबा ओंखारबा आं न' सिङाव थांना लायनांगौबा नोंखौ जोथारथारगोन आं मिथिबाय माबा ओंखारबा नोंखौ आं बे गामिनिफ्राय गोजानाव थांनो होन्दोंमोन ना नों आरो बावसो थांबावदों होथारसैबो नोंबाबो आंलाय थांलाय नोंखौ होनखादोंमोन ना दाबो थांखो नोङो
खोनासं समायना आंहा नोंनि सायाव अननाय दं आरो नोंबो जुदि आंनि सायाव अननाय दंब्ला बेखौ जायगा दाहो आरो मानो खालामाखै नोङो थाङै थाङै बिलाइ माबोरै खारगोन ना खारा नोंलाय आं आलायस्रिखौ बिदि जागोन होननानै सानथाराखैमोनलै नोंगौथ' आंबोथ' बिदि सानाखैमोन ना बिदाया जिबायदि खोथा बुंदोंमोन ना मास्टार जागोन गथ'फोरखौ फोरोंनानै गियान होगोन माबा हरै सहराव थांनानै माबा गेसाव बेसादसो लाना फैबाय आंनि बिनानावबा बेखौ ना दानस'ना गारगौमोन आं दुखुनि आं मा पाप मावदोंमोन आंखौ मानो आलायस्रिखौ मोजां मोननाया जुदि गोरोन्थिमोनबा नों मानो साजिनाय आंखौ मानो बिदि दुखु होखो आं मा गोरोन्थि मावदोंमोन आंखौ मानो बिदि गेलेहोखो बे गथ'खौ लानानै बहा थांगोन सोर गनायगोन आंखौ मा सिनायथि होगोन आं माबोरै बुंबावगोन आं अरन फिसा जि जाबाय जानानै थांबाय नों बेखौनो हाबा लाबाय दा नों संसारखौ बेजोंनो जालांदो दे थ' उन्दुहैदो आयै थां नों ओरै थां नों जेबो सिन्था खालामनाङा आं थांगासिनो दं दे फिसा थांदो नोंसोर उन्दुयै थांदो जों क्लाबनि मिटिंखौ थाबैनो लिंनांसिगोनलै औलै लिंनांसिगौमोन क्लाबखौ डेभेलप खालामनायनि खोथा दंलै मिटिंखौ थाब लाहोनोसै नों दाबो थाङाखै बिनिफ्राय थांखोना थाङालै बियो थांखोना थाङा गना बोरोब्रा थांखोना थाङा नोङो थांखोना थाङा नोङो हामालै हामा बुना बुना र'लै बुना बुनालै गावनि बिनानावखौ बुनाय नामा बुनालै फै बुनालै फै हामालै हामा मोना हामालै हामा थौ न'आव थौ
थाखाय नोंनि आंनि मिजिं सिमांनिफ्राय बोहैलांनाय संसार लैथो सौग्राव सौसि लामा थुंगेसियो माब्ला गिदिंफिनगोन सुखुआ अराय सम दानायजों माब्ला गिदिंफिनगोन सुखुआ हांखुर जायो जों अराय सम दानायजों सोर मोनथिमोना सोरनि जिउआ बबे दिङाजों माब्ला दै बोहैलाङो हरखाब मोननाय गोजोन अरायनि नङा रुगुं गैयै सिमाङा जाफुंसारा गावस्राजोबलांबाय देहा मेलेम आंनि रानफिनजोबलांबाय नाजाब्लाबो मोनै जाबाय जेरै थाङो लामा मोनथिस्लाबै समनि दाहार बुफायलांबाय थेर बेथेर अनागारियै बावनो आंनि साननाय मोनबायल' जिउआव सुबुंनि नायख्लेंनाय दावखा सिला सिगुन खर'सायाव बिरबाय बायदि बायदि खोथा खोमायाव रिंखांबाय
हाब सोर गथ'लै बेलाय आयै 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 हा सोरनि फाव जाखो बेलाय आयै आयै एफा गोरलै गथ' ओइ सोरबाफोर दं नामा सोरनि जाखो बे गथ'आ ओइ सोरबाफोर दं नामा आयै आयै माबादि जाखो अन्थाव बाथाव गथ' औ औ औ बाब आहा रफैबाय नोंदां औ औ मा जाखो बेलाय बबेनि गथ' जाखो बेलाय हाबा मोननानै लाना फैखो नोंलाय सोरबा सिख्लाखौसो हाबा खालामनानै दोननानै बे गथ'खौ लानानै फैदों नामा नोंलाय बिदि नङालै बिदि नङा थांना बोराय ओइ बुरि आंनि खोथाखौ खोनासंलै मा खोनासंनो खोनासङा आङो नोंनिनो गथ' जाखाथारगोन बियो खोनासंलाय एसे आङो जेब्ला थेला नारबोबाय थायो दैमा जिं जिंनो बे गथ'खौ गोजावबोनाय मोनो खाथियाव नायबाय आङो रावबो गैया बेनिखायनो लाना फैदों नङा नङा नंथारा बियो दैयाव मोनबोदोंब्लाथ' बुहुदसो जागोन बियो जानला मोनला खोथाखौ मानो बिदि बुङोब्रा माथो जादों बेलाय नोंथारगौ दालाय आंलाय बेखौ बहा दोनहैनांगौ आं मा मिथिगौ जेराव मोनदों बहाय लांना दोनहैफिन नाङा बहायनो थाथों आं बे गथ'खौ सोनो होआ बे गथ'खौ सोनो होआ बुरि सोनो मोना माबा मोनसे जायोब्लाथाय आं हयले मिथिखानाय नङा गथ' सासे थाखालायनानै मा मा गोसोखांदों बियो नों बबाव थांनो ओंखारदों खामानि मावनो थांनो नागिरदां आरो बे गथ'खौ मा खालामनो सानदों माबा आरो गावखौ मोननाय जायगायाव लांना दोनहैफिन थां दा आं बबेहाय नागिरना मोननांगौ जाखो सोरनो हैनांगौ जाखो आंलाय आं मा मिथिगौ हा नोंनो नायथ'दोंना जात्रा आंनो बेबायदि बिबानखौ आं दाहोथार मोदायना बुहुर आं बेबायदि गथ'खौ नायनो हाया आं सोरनाव दोनहैनांगौ जाखो दा नोंनिसो फिसा नामा मा जातनि हिनजावलै आयै आंखौसो जात नुबाय नोङो हा नोंनि फिसा ना मा बेलाय बेरे फुंजानि खुजाथ्रा बुंदों मा खुजाथ्रा नाय नोङो आं नायनो हाया नै आयै मा जालांगारखोहाय बियो आयै नै र' गथ'आ गाबावबायसो बोराय माबा फैद' दानो गारहरगोनसो आङो बोराय माबा लांफैद' फैथारनो हां मा जालाबायदों बे आय गथ' आयै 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 औ औ बे फाग्लि बुरिया बबाव थाङोब्रा गथ'खौ दोननानै गाबनायबो मिथिया उखैनायबो मिथिया हा बबाव थांखोब्रा बेलाय फाग्लि बुरियालाय गथ'खौ गारनानै गोदाव सोरावलाय आंनि सना माइनाव आंनि सना माइनाव औ दागाब न सना माइनाव न दुदु न औ अबाव थांना थायो फालाय गथ' बुरखायनांगौ गाबनायखौ मिथिया आं मिथिया बेफोर आंनि खामानि नङा गाबागाव खांनो होननानै लाबोदों खां बावहाय आं आखाइ होआ माबायदि हिनजाव जागोनलै बेलाय औ हाबाब माबादि जागोन बेलाय
Anh đi. Dakap, dakap. Ayong, gथ'खौ आयं बुरदों गारबानो जायो. गथ'आ गाबलायलांबाय हनै. लाखियालै आयं. गाबबाय नै. गाबबाय. उफाय गैया आयं. दे. औ. नानि मा थ' जा सानैजों स्कुलाव थांनि आं थाङा आइया रायगोन गामिनि गथ'फोरानो स्कुलाव थाङो नोंल' थाङा आइया आंखौ बुयोबा दिनै आइ गैया न'आव जोंहा सानैजों खारखुमा लांगोन र' होमबा आङो खामानिफोरखौ नायनानै फैनि दे खामानिफोरा जोब्बाय आं गस्ला गाननानै फैनि दे बे लेखाखौ ला थुदो ओइ र' थाथ'लाय आब' नों थांदो आइया रायगोन नोंखौ आं स्कुलाव थांनाङा होननायखौ मानो स्कुलाव थांनो ओंखारदों नोंलाय खोथाखौ खोनासङा नोङो खोथाखौ खोनासङा हा खोथाखौ खोनासङा नोङो नै फुट नै थै नोङो आरो बे सासेया बेनो बियो लिंबोग्राया लोक्षि सारा जादों बियो बोरो र' हैबावथारनां र' मासिमोन जादों बे गथ'आ खोथाखौनो बुंबाबो खोनासंथारा बियो दिनै बेखौनो नागारथाराहां गथ'खौ खोथा खोनासङैखौ दिनै थिग खालामथारना ओइ फुट मा न' सिङाव हाबना थादों बियो बोरो मा खामानिया जामार बियो मा न' सिङाव जामना थादों बियो थै नोङो फुट नै नोंखौ नागारथारा नै बे न'आव सिखारदों नोङो न' सिङावसो हाबसोना थादों नोङो मानसिनि आखला बेबायदि जायो मा न' सिङाव हाबना थादों नोंलाय मा आंखौ बुनो नाङा मा न'सो हाबसोना थादों नोङो मानसिनि आखला बेबायदि जायो आं होनदोंना बे न'आव दोननो नाङा बे गथ'खौ होननानै हौवा बुनानै जाया आं हाबा हौवानि खामानि मावनानै जानांगौ आरो हौवा बुनानै जाग्रासो होनदों नोङो गावनि फिसा असे बायदि बेखौसो दाव अनगोन बे फिसाजो सासेयाबो बिनि थाखायनो लाइ मोनबाय मोजांबासो मोजां नङाबा गथ' बोरायबाबो गनाय नङा बाहाय Dakap ay ang dong. Hei, anan gosai, ang bisa, siani farsi onhuti. Ang dong ay, sinta kalain na nga.
फिसाया नों थाबफैसना नों बहा दङ फिसा नों बहा दङ खोनासं बियायारि जामाइजो आं जोबोद दुखु मोनबाय दिनैसिम 10 बोसोर जालांबाय आंनि फिसाजोआ हाबा जानाया नाथाय दिनैसिम आंनि फिसाजोआ सुख शान्ति गैया बेखायनो आं आंनि फिसाजोखौ लांनो आं दिनै फैदों आं नोंथांखौ खुलुमो बियाय आंखौ सम हो बुजायनो थाखाय नोंथाङा नोंथांनि फिसाजोखौ न'खराव लांफिनोब्ला आं बे गामियाव बे आंनि महर मुस्रिखौ मोखांखौ माबोरै खोन्थानो आंहाबो सनमान दं बियाय र' साननैसो सम होथ'दो दा फिसालायाबो न'आव गैया ना गोदोफोरसो गोसथोनाय दंमोन नामा नों बेफोरखौ मा बुंलाबायदों हाबा जानानै संसार जानायखौ गोरलै सानदों बियो फैथोंनो बियो आफा जि जालाङो जालांथोंसै आं दायो बिसोरनि न'खरनि बिहामजो जाबाय आं दायो बिसोरखौ नागारनानै थांनो हाया आफा हाबा जाखांनायनि उनाव हिन्जावफोरनि संसारा मानो बिदि आफा गाव गावनि न'आव मानो थांना थाहैनो हाया आफा मानो बिदि थैनायनि सिगां नोङो नोंसोरनि न'आव थैनो हो आफा जाबाय फिसा जाबाय बियाय आरो जामाइजो आं आंनि फिसाजोनि दुखुखौ सहायनो हालिया नोंसोर जा खालामो गोख्रैनो खालामदो आं थांनोसै थादो फिसा बिहामजो नों दुखु दा खालाम फै फिसा फै नोंहा थैयाखै फै नों बेफोरखौ जेबो दुखु दा खालाम बिहामजो फिसा फै बिहामजो न' सिङाव थौ प्रिया आइ ओंखारबोलाय सफैबाय बाबा औ सफैबाय मा लाबोदों गस्ला गोदान लाबोदों गाननायलाय आंनि खुन्दुङा बोरो आं खुन्दुं बिहरनाया हा माला खुन्दुं बिहरा नोंलाय मानो बिहराखै जाखो दहाय थांबानो ओंखारलांबानो बुंहरदोंमोन ना आङो आंलाय माथो खोनायाखैलाय खोनाखागोन नोंलाय बोरो माबायदि गस्ला बियो फिसाजो गिदिरनोबा होफैनांगौ ना मानांगौ जेबो मिथिया बेनोबा आरो गोदान होफैगोन सम होना आंखौ एसे मा सम नांगौ नोंनोलाय बेबादिनो जागोन होननानै मोनथिखाथारगौ आङो सोर बुहुराबा जोनोम होनानै गालांखो दा आंनि न'आव साफि बायनाय बुहुदसो बियो बुहुद नङाब्ला माथो बेलाय मा बाथ्रा बुंदोंलाय मा बुङा आंनि मोननांगौ खुन्दुंखौ लाबोना होफैयाब्ला जागोनसो हले गान आइ बाबा आंनो बे गस्लाखौ नाङा आइया माखौ बिदों बेखौ लाबोनानै होफै गान आइ न' आं उनाव लाबोना होफैगोन आंनो गोदान नाङा बाबा आंनो नोंसोरखौल' नांगौ नाङा फिसा गाननाय दे थां फिसा थां माबायदि हिन्जाव जागोनब्रा बिलाय आं बिखौ दिनै जेरैखि जाया बरायनानैबाबो गावनि खालामनानै लाथारगोन
मा जाखो मानो बादावदों नोङो आं लाजिनायसो मोनबाय गावनि हौवा थाखानानैबो हौवा गैयै बायदि आं सानफ्रोमबो हारसिं हारसिं उन्दुनो हायाथ' सानफ्रोमबो आं हारसिं उन्दुयो आं हारसिं उन्दुनो हाया बेबायदि जेनेबार प्लिज नों बुजिनो नाजा बुंलाय नों मा बुंनो नागिरदों प्लिज जेनेबार नों बुजिनो नाजादो आंहा बेफोराव एसेबो इन्ट्रेस्ट गैया बहा थांनो नागिरदों नोङो आयौ नानि नों मानो इसेबां गिलिर गिलिर दै थिखोयो उदै सायो थ' जोंहा सानैजों ओंखाम जाहैनोसै
आगै नोंखौ मानो आइया अना जानो आं मिथिया दे जोंहा सानैजों न'नि खामानिखौ मावना दोनजोबनि आइ फैयैनि सिगां थौ नानि नै आं माइरंखौ सुनानै लाबोबाय आइया दानो फैखाया जोंहा सानैजों न'नि खामानिखौ मावना दोनजोबगोन न दाना मा जागोन नंगौ आइया रायफैसिगोन ना दिनै आं दाबो गोरानजों गिसिजों होजाबनायखायसो बेबायदि नांदों नोंखौ दावखोदों आगै आं नोंखौ लोंनायखौ बारा नुखाया आंलायनो जौ फाग्लि नै बे थलिया बे बाजै थलिया ना बाजै नोंना न'आ मोनबायलै मोनबाय आगै मोनबाय थां बाजै थांदो मोनबाय थांदो नोंहा थांदो थां आगै थां सना थां नोंखौ लोगो मोननानै थिग जाबाय थांदो बाय बाजै मोजां बिफा बिसिया गावनो हाथाय सालि सालि जौ लोंबायग्रा आं सोलायनो जौ फाग्लि बिफा बिसिनो सोर खिन्थाखो हौवाफोरजों जौ लोंफाग्रा थालि जादा आइया फैबाय ना सोरखौ आइ होनदों नोंलाय हाखुवा गागोन सिरि था नोंखौ आं आगोलाव आइ होननाङा होनबाय थादोंना मा आइ होनबाय थादों नोंलाय हा आइ थोदाय थौ जोंहा ओंखाम जायदिनो थौ जाराव नोंसोर जाखांबाय ओंखामखौ दै लायदो दे लाबोदो आंखौ सोर जौ फाग्लि होनदों बे गावनो जौ फाग्लि लाजिया फाजिया हाथाय सालायाव हौवाफोरजों जौ लोंफाग्रा जौ फेग्रा आं सोलायनि जौ फाग्लि दिनैसो बे हाबावनि साराखौ माबायाव दै सानायाव आंखौ बुंनांगौनो लाजि गैया केरासिन मोनामजोबथारनाय ओंखामखौ नों संदों सङाखै होमबा बेनिनो फाव जाथारगोन दे बे बुहुदनिनो फाव जागोन नोंखौ इसेबां माइरं आद्रि खालामजोबथारबाय आंनि माइरंखौ इसेबां आद्रि खालामदों नोङो बोरो बे सालिया आंनि माइरंखौ केरासिनजों संनानै नस्थ' खालामदों ओंखामखौनो बिदि सङो ओंखामखौ बिदि सङो बेबायदि सङो नामा मा जादों नोंहालाय साला आं गैयै समाव बे गथ'खौ बबाय थाग्रा नोङो माबेबायदिखौ मा होनदों नोंलाय नोंनि फिसानि ओंखाम संनो नायनायसाय केरासिनजों संना होनानै माइरङा बेसेबां लस जादों पापि सुवाखौ लोंनायाव फैनानै सालि आरामी बे पापि फिसाजो मोजांनि थाखाय आंखौ दिनै आखाइ होबाय नोङो सालाखौ बे गथ'खौ दिनै आखाइ सालिखौ पापि गथ'नि थाखायनो आंखौ बेबायदि खालामबाय बे गथ'खौ होनदों आं पापिखौ बे मोदाय बुहुत गथ'नि थाखायनो आंखौ दिनै आखाइ होबाय दखाना बन्द खालाम नोंसोरखौ बुजोबगोन आङो
Sugai mana pila bading bohai lai. Ma bertang. Pagli mi thekula nan chikar be hune hune. Pagli pathe be bajne. रथ' फिसाला आं बेफोरखौ मा खोनानो मोन्दों आरो मा भाव बिफोरो एसेबां बोसोर जाबाय नोंसोरो दिनैसिम नोङो गावनि बिसिजों मोजां गाज्रि मानो सावराया मानो रायलाया जाहोना मा जामारदों गामिनि मानसिफ्रा जोंखौ साहा खोला सानजा सोनाब गासैबो मिनिदों नोंनि थाखायनो जोंहा जेबो सनमान गैला ओरैनिफ्राय फंसे हरैनिफ्राय फंसे सोरनि खोथाखौ खोनासंबावनो आरो बहा थांनो ओंखारदों आं माबा मोनसे बाथ्रा बुंदों खोनासङा नामा नों माबायदि गथ' जोनोम होखोब्रांलाय दाहार मासिनि बिहामजो थांना थासान्दियाव दुखु सुखुनि गेजेरजों थांना थानो गोनां जायो लाजिनायखौ लाखुमानानै थानो गोनां जायो होख्रांनानै गाबनो हाया बिहामजो मानसिफोरा मिनिगोन जिखियानो जाया मानो बे आंनि फिसालाखौ नोङो खायदा कौशलजों बरायनानैबाबो मोजाङै बुजायनानै मोजांल' खालामनो नाजादो बिहामजो नों आरो बिमा लाना थांदो थां फै बिहामजो फै
माथो बेलाय आयालायसो आयै फिसाजोआलायसो नों बेवहायसो दं आइ सना आयै आं नोंखौ नागिरबोदों आइ सना आं नोंखौ न'आव लांफैदों आइ सना आयै फिसा नों हौवाजों होखारजादों ना थुदो सना न'आव दांनाय आंखौ बिमाखौ बिदि होननो हामा आइ सना नों हौवाजों होखारजादों आं नोंखौ लांनो फैदों आइ सना आलायसो नों मानसिखौ आइ सना न'आव थुदो आइ न'आव थांसै सना थुदो आयै नों मानो गाबदों आयै नों माखौ गाबबाय थादों प्रबेन फिसा नों आंखौ बिमा होननानै सानोबा आंनि फिसा आलायसिखौ लायना होफैफिनदो नों आफा आं दिनै बेखौ लोगो मोनदोंमोन लामायाव जनानै गाज्रि गाज्रि जाबाय थादोंमोन आंखौबो गाज्रि गाज्रि होनदों आंखौबो सिनायाखै आफा आयै आंबो खोनादों आंनि बिनानाव आलायस्रिया फाग्लि जानानै दं होननानै आं सिरि सिरि नागिरखुमागासिनोसो दङ आं नागिरबो मानसिखौनो लोगोखौनो मोना बबाव थायोथाय आं नोंनो खोथा होदों आयै आं बेखौ नागिरनानै लाबोगोन आरो आङो आंनि बिनानावखौ सिगांनि बायदि आं मोजां खालामफिनथारगोन आयै नों जेबो सिन्था खालामनाङा आयै नोंनि खाफालानो बिदिनो जाबाय जोंहाबो जारौनो फुजानि गस्ला बायनांगौमोनहाय लाबोनायाथ' लाबोनांसिगौमोनलै फिसा फिसायानोबो लाबोखानोसै नामा आरो बेनो रायखांबाथाय बे गथ'नोल' रायखांदेरबाय थायो हा मानो नांगौ जाखो बेनोलाय गस्ला पेन हा बेबो नोंनिनो फिसा नङा होमबा आंनि फिसा नङा बियो ना नोंनिसो हाग्रानि फिसा नामायदोलाय हाथ नों सानफ्रामबो बेदनोलै बे गथ'नि खोथा बुंबाथाय नोंहा मा जायो नोंहालाय नोंहा आं लाबोनायखायसो लाबोनाय नोङो नङाबा बुरना थागौमोन नोङो लासिंसिं बोराय गादादा आं लानायखायसो लानाय नोंखौबो नङाबा गामियाव बोराय गादादा होफायनानै थागौमोन लाजिया दमसिसि बरफसिसि हिनजावानोसो नोंलाय नोङो लासिंसिं नायनो मोजांथार नों फब गोसोनि सिंसि देबहोनाय नों माखौ जोफायदों नोम्फा होन नोङो नोम्फा होन नोमा लासिंबो रोङा बियो मालायनियाव मोखां साफिना थाफैनानै आंनि खाफाला मा जाखो हौवा थानानैबो हौवा गैयै बायदि गामियावनो ओंखारनो हायै जाबाय आङो जेनिफार
दे जाजायो दे जानानै माबारै स्कुलाव थांनांगौ आयै आगैनोबो ओंखाम होदो होथ'वा बेनो बेहा खामानियानो जोबाखै आरो स्कुलाव थांनाङा मानाङा मानो ओंखाम होनांगौ बेनो दालाय आरो मा गल'नानै थांखा गैला दे जाजायो दे जानानै माबारै स्कुलाव थांनांगौ नों आंखौ बुथारनो नागिरदों ना आंनो नोंखौ बुथारगोन मा जाखो मा जाखो मा जाखो मादै मा जाखो बे गथ'आ आंखौ गोदोना सेथेनानै बुथारनो नागिरदोंमोन मा जामारदों नों मा जामारदों सिमाङाव आंखौ बे गथ'आ गोदोना सेथेनानै बुथारनो नागिरदोंमोन सानजौफुनि सिमां नुनाया जाफुङोनोहाय आंबो बे गथ'खौ गिनायसो मोनोहाय बुहुद मारसो खोमा बे गथ'आ थां नों आंनि खाथियाव दाफै बे फाग्लिया आंनि खामानि मावो सानफ्रामबो खावबाय थायो होसोनो बुनांगौ मा बेखौ दा बियो आंनि बिनानावसो आं खुलुमदों अन्नानै आंनि बिनानावखौ बुंना प्लिज बुनाङा आगै नोंखौ सिनायाखै आगै 좋아요, 너도 시도. 너도 비자고 시작해. 좋아요, 너도 시도. 좋아. 좋아요, 너도 시도 돼. 아야 태그 좋아. 아야 태그 좋아. 너 뒤에 봐. 너 다시 좀 해. 다시 좋아, 그 너도 시도. 너 다시 해. 아게 다군이 와야 돼 아게 아게 양비 아가씨는 그 시험 보면 아게 내가 한테가 내 시방 코스튬을 봐야 아게 내가 한테가 내 뚫레 살아보는 거야 아게 마치면서 무슨 말이야 아게 내가
aku ni mana? Aku ni mana, agai? Ai मोदाय भुत हामा न' सिङाव हाबनानै थाबाय थाखो नोंलाय बे दुब्लियाव थांनानै खोथिया फुनानै माइया गायनानै दोनजोब दे आइ आं ओंखाम खुइदों मा आइलाय मा बियो नोंखौ आगोलनिफ्रायनो आइ दाहोन होननानै बुंबाय थादों मा आइ होनबाय थादों नोंलाय सोर खोन्था नोंनोलाय आंखौ आइ होननोलाय आरो माबा थांनानै खोथिया फुनानै गायजोबबो दे गायजोबोबा गायजोबोआबा थिगसे जागोन नोङो बिमा ओइ बिमा हा रावबो गैथ्रा नामालै न' गारनानै बबाव थांजोबखो हा सोरखौ गानख्रावलाबायखो सोरखौ नागिरलाबायखो प्रिया बबाव थांदों माइ गायनो थिनहरदां ओंखाम जाहरदोंना हराखै हा मा ओंखाम मोनजालाबायनांगौ ओंखामखौनो संनो सोलाबलाङाखै आङो सायाव गथ'खौ ओंखाम जायालासिनो माइ गायनो थिनहरो माथो जाखो नोंहालाय मा जालायखो गथ'नि हारा बरा जाखाय नुदो नोङो आयै मा राव जाखोहाय बियो मानसिबा बे गथ'नि खोथा बुंबाथाय बिखा बिखो सिरिजोबथारो होमबा बेहा अननो रोंथारै जाखो नोंलाय मानो नोंसो अनग्राथार हा नोंहा फिसाखौबा अना मालायखौबा अनो नोङो गावनि बिसि फिसाखौबा अननांगौ ना मानांगौ बिनि गियानाबा गैया नोंहा गाबसेसो बोरमा दारि लानानै नाय जम जम आंखौ बेबायदि दाहोन बाराद्राय बुंनाय जादों मा बारा बुंनो बिसि हाग्रानि फिसाखाय मोदोमाव नांसोगारथारो नोंहा मा बुंबाय थादों हो हागौबा नों बैखौ हो बिखौनो दाम होमारगोसोलायना होनायसाय नायनाय थारो आङो ओइ थां नोङो थां बेबायदि एफाबां मा बिनि इसेबां मा जादों बियो गादखौसो सिखामोरगौना दामासनि सिखाफै नै सिखाफै नोमानि गालखाबखौ सिखाफै आंजों आंनि देहायाबो बारानिफ्राय बारा जालांदों फारसेथिं फिसा फियाखौ बिमाया बारानिफ्राय बारा सैया खालामो आं प्रियानो सैथो बाथ्राखौ खोन्थानांगोन नङाब्ला आंहा जोबोर गिदिर फाब जागोन प्रिया फिसा ओरै फैनायसाय मा जाखो बाबा नों लोमजानायखौ बारा मोनदों नामा मोनाखै आइ बेयाव जिरायलाय मा बाबा जेबो नङा आइ आं खिन्थानो ना खिन्थाया जाखो मा जाखो बाबा जेबो जायाखै आइ नोंखौ जोबोद समायना नुथारबाय आइ नों मुलि जादोंना जायाखै जाबाय आइ ओइ बिमा डाक्टार लायदोलै नों होनबानो जागोन नामा डाक्टारा ओरैनो फैयो थाखा गैया फैसा गैयानो मैया आं हाग्रानिफ्राय बिलाइ गांनै गांथाम खांनानै देग्लिनानै दोननाय दं बिनि बिदैखौनो सेबनानै लों आरो नै भुत बे मैगङा हानानै मोजाङै संनानै दोन आं दानो फैगोन मोनथिबाय मा मैगंखौ हनायखौ प्रिया फिसा ओरै फैलाय प्रिया फिसा आं नोंनि जोनोमगिरि बिफा नङा आइ नों मा बुंदो बाबा नोंनो आंनि असे बिफा
नोंनि अनगायै आंहा रावबो गैया आं नोंनो फंसे खोथा बुंलांनि प्रिया फिसा नों नैबेखौ ला बेखौ रावनोबो दा खिन्था बेयावनो नोंनि जोनोमगिरि बिमा बिफानि सिना दङ बेखौ नुब्लानो नोंनि जोनोमगिरि बिमा बिफाया नोंखौ सिनायो नों बे न'आव दाथा बे न'आव नोंहा आंगो होननाय रावबो गैया नों नोंनि जोनोमगिरि बिमा बिफाखौ नागिरनानै थाङाय नागारनानै थांबाय बोराय पापि बेबायदि जाबाय नों आंखौ खेला गेलेयैनो गारनानै थांमारबाय आंनि बोरायखौ जाबाय नोङो पापि नोंखौ दिनै नागारथार आङो हामालै बिदि खालामनानै फै मादै फै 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 हामा फै Bodo fै Nani nang थांदो आं बे गथ'खौ दिनै नागारथारा बे गथ'आ मा थांखो नालाय बाहाय खाना दोनदोंमोन आङो मोदाय सोमारमोन नामा बेलाय बे गथ'आ मोदाय मानसिमोन खोमाहाय मादै जेनि बहा थाङामोन माथो हारसिंसो हौवायानो अनाबा बिखौ हारसिं हारला बेरायनो मोजां मोनखागोनखा 7-8 बोसोर जालायलांबाय दासिमबो गथ' सासेखौनो जोनोम होनो हाया बियो बान्दिस जागोन नामा बेलाय साग्रोमासोहाय बियो साग्रोमासो ओमफ्राय गामियाव ओंखारनाङा नोंखौ नुबाथाय लाब गैसि जायो थ'हाय Punangku, mana sebang duku aku. Jennifer, रथ'लाय बे गथ'आ जोबोर ओंखाम उखैना फैदों बेनो ओंखाम एसे होलाय नों आंनि सोर नों आंनि मा जायो ना आं नोंनि हिनजाव ना आं बे नखरनि रुवाथि आं नोंनि रुवाथिबो नङा आं बेयाव मानो दङ आं ओंखारनोनो लाजिनाय मोनबाय
आं लासै फोनांजायो आं नोंनि मा गोरोन्थि मावामोन गोरोन्थिया नोंनि नङा जेनेबा गासैबो गोरोन्थिया आंनिनो आंखौ इसोरा जोनोम होनानै जोबोद गोरोन्थि मावबाय आंथ' नोंनो आंनि थार अननायखौ होनो हायासै आरो आंनि जिउनि लोगोबो जानो हायासै बे गोरबोआ नोंनि थाखाय नङा बे जोनोमाव आंनि गोरबोआ आरोबाव सोरखौबासो हास्थायबाय थायो बिदिब्ला नों आंनो मानो सिगाङावनो खोन्थियासै माने एसेबो फोरमायासै नोङो जेनेबा आं फोरमायनो सानदोंमोन नाथाय नों आंनो एसेबो खाबुखौनो होआसै आं बेनो थाया आयानो आंखौ बुथारनो नागिरखादोंमोन बेयावबो दावरावसो आइ आफायाबो गावसोरनि गथ'नि हिन्जाव नांगौ होननायखाय आं बेखायनो सिरि सिरि थानांबाय जेखि जायाबानो जेने नों बे गथ'नो एसे ओंखाम आरे गथ'आ बबेयाव थांखो बे गथ'आ नोंनि मा जायो नों माने एसेबां हाखादावरा जादों माबा मोनसे दंथारो नोंसोरनि गेजेराव जेनेबा नों सिरथा नों मा खोथा बुंदों जुदि नों आंखौ बिदि बुंबाय थायोबा आं बे न'खराव दसेबो थाला आरो नोंसोर आंखौ थैबाय होनना सानदों दिनैनिफ्राय
Ampun nama. Mana kita fैदों nang बेवहाय? Ang nोंनि आइ आफाखौसो नागिरनो फैदों. बेवहायलाय नोंनि सोलाय दं. नोंखौ नुगोन आं. बिनो आंनि आइ आफा. आंखौबो नाङा. आंनो मेथाइ लाबोदों नोङो? Udah hancur dong. Aku lama. Enggak, aku mati. Angnya aku lama. Aku lapin. Angnya aku lapin. Angnya aku Nang beberko buani premana. Minangnya ya apa ya? Aku bukan Tommy. Jinnya aku dah sudah kenal lagi. Ayo ini aku kan kenal. Ayo, aku bukan teman. Aku bukan siapa. Aku muna yakiman. Para dunia apa yang aku tahu kan? Aku lakuin itu sana biar mabla lakuin. Aku Ayo, aku jadi biji juga suka menang lah. Aku coba terus menang lah. Aku menang. Orang aku menang lah. Tuh udah tangis sih. Ayo, mimpi ku senang nama. Kami kau lama udah kemudian. Tuh tangis sih. Alay. Rotulay alay. Nang आंनि फंसेबो बाथ्रा खोनासंनो गोसो गैला ना?
आं नोंसोर न'आव मानो थांनो हायासै आरो आइ आफाखौ मानो थिनहरनो हायासै नों एसेबो खोनासंला नामा हे गसाइ थारै आंखौ नों मानो बिदि जोनोम होखो आंनि खाफाल लिरनाया बिदिनो नामा जायनि खाफालाव जा लिरनाय दं बेथ' जाखागोनानो ना जों सानैजों मोजां मोनज्लायोमोन बे नंगौ नाथाय जों सानैजों मालाबाबो लोगो मोनलायासै बै इसोरनि गेलेनाय आं आंनि फिसाखौ मोनबाय आरो आंनो जेबो नांला बेनो आंनि थाखाय थोजासे नोंबो नोंनि हालोदावनो थादो आरो जोंखौबो जोंनि हालोदावनो थानो होदो आंनो आरो रावनिफ्रायबो जेबो नांला उनाव थांनोसै आब' रथ' नों बबाव थांनो नागिरदों आंनि खोथाखौ खोनासं आब' नोंसोर सानैनि मोजां मोननाया थारैनो इसोरनि सोरजिनाय आब' आं जुदि सिगाङावनो नोंसोरनि मोजां मोनलायनायखौ मिथिनायमोनब्ला आं गेजेराव माब्लाबाबो हाबामोन नों बुंब्ला मालाय मा जानो समाजनि नोजोरावथ' नोंसोर सानैजों बिसि फिसायना आं नोंसोर सानैनि गेजेराव माब्लाबाबो फैनो हानाय नङा बिदि जाया आब' आंहा बिदि जेबो नेरसोन गैया नोंसोरा सासे फिसा दङ आं नोंसोरनि गेजेराव माब्लाबाबो हाबनो हाया आलाय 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 नों मोजां जाबाय आलाय नों मोजां जाबाय आगै आलाय एसे मोजां जाबाय आयै नों आंखौ निमाहा होदो बिनानाव बे नोंनि बियानि फिसा रानि बे नोंनि मामा आरो बे आनै माइनाव नों इसिबां देरबाय हे इसोर नों आंनि बिनानावखौ मोजां खालामबाय बिनि थाखाय नोंनिसिम रोजा रोजा साबायखर नों जुदि आंनि बिनानाव सायाव एसेबां अननाय दंमोनब्ला नों आंनि बिनानावखौ मानो खनसेबो खबर लानो फैयासै नोंनि थाखायनो दिनै आंनि बिनानाव फाग्लि जानांदोंमोन नोंनि थाखायनो दिनै आंनि बिनानावा लामा सामा जेराव मेराव थालाबायनानै दिनै गाज्रि गाज्रि बेसाद जानो गोनां जादों नोंसोर मानसि मोजां नङा मानसिनि सायाव माबायदि अननांगौ नोंसोरनाव जेबो गियान गैया नोंनि थाखायनो आं दिनै गावनि बिनानाव गंसेखौनो बेयो गेजेरनि सिमा बुदोंमोन थां नोंसोरो नोंसिनि लामाजों थां जों जोंनि लामाजों थांगोन रथ' फिसा गासैबो गोरोन्थिया आंनिनो आंनि थाखायनो आंनि फिसालाया नोंसिनि न'आव फैनो हायाखै बिदि होननानै आं आंनि बिनानावखौ नोंनि हाबा जाखानाय फिसालानो होनांगौ नामा नों थिगखौनो बुंदों फिसा नाथाय आंहा न'खराव जेबो सान्थि गैया आंनि फिसा हाबा जादोंबाबो बे आंनि फिसाखौ गावनि बिसि होननानै गनायना लायाखिसै फिसा नोंनि बिनानावनि थाखायनो नों जुदि गनायोब्ला नोंनि बिनानावखौ आं दाबो बिहामजो फिसा होननानै गनायना लागोन फिसा आगै आलायस्रि आगै आं गासिबो नोंनि आखायावसो हगारजोब्बाय नों जे खालामो बेनो जासिगोन आंहा बेवहाय जेबो बुंनांगौ गैया आब' थांदो आब' नोंखौ अरायना नेगासिनो दङ थांदो